जों Kwthungma de जों आगेव राजा बाय शासन खायबै दंफोरले जों कायसा देश जोङै दङ अर जागाव हायनो फानो वालायलाय दङ हायनो मान खानालायबो कुकी बिद्रहफोर रियां बिद्रहफोर जमातिया बिद्रहफोर रहि पद्रे परम हायके जों बाय जोंगा आफर समयले जों सि देश दंमानिबा वालायलाय फानो हाकेनो दंलाय दङ राजा बाय तुइदुल जाक दंमानि ओ फानो जों खारो कयले करो माहाय टाइटेल न तुइ जाति कट रहि उंलाय वालायलाय जों फायले हानो फियाबा तिनी हायो नाय हांखनो जों डेमोक्रेसीओ फायै थांहा के डेमोक्रेसीओ हांखनो तमा इम्पोर्टेंट हमाले नंबर इम्पोर्टेंट पपुलेशन इम्पोर्टेंट यूनिटी के तंगनी इम्पोर्टेंट बेलायनो नाङै थाङो जों डेमोक्रेसी नो काम खनो सावै तंमानो अर जागाव पपुलेशन नंबर बायसी निनी अर जागाव सरकार होयते निनी वोट बैंक पुरानो देश चलायबै थाङो नै इखाने अर पपुलेशन बिसिङावनो जोंनि स्टेटआवनो जों तिनी हायो हायनोसो माइनरिटी दंहा इखाने अमा हाय जराव फानोसो जोंनि हाय जों नुबै दङ नों जमातिया नों रियां नों देबर माहिसि क खागलाय खा केबेनलाय दंख क अमा हाय खा केबेनलाय दंमानि जागाव नोसि बाहा खेलेसों बै हायखे स्ट्रं उङै माननाय नाय ताबो बैनि स्टेटआव जों नुखांखनो ताबो लाइक खासियाव फानोसो खासि साला खासियाव फानोसि बोसोबो जाति गोबां दं बोसोबो बर'नि कक आलका दं बर'नि जे कालचार चुमों बर'नि दंमोन बर'नि जे खामानि बाहाय सासि अमाय जातिखौ अमाय जातिखौ अमाय बोसो आलका कामुं चुमुं रक दं हयथ कक आलका फानोसि बर'खेनो जों खासि होनोसि गसेवै नावो हाके गसेवै नावैनो बर'नि स्टेट बर' बाखे दंवै दं नुगै मानोसो गोसोंले तानि गसेवै नामै कक बर' सानाय बिसिङाव फानोसि टाइटेल तै कक बांलायख ते हालाम क दंख नों मल समबो हायनो बो दिप्रासाब नों जे सोंनो मक थों जे फांथों जों दिप्रासा जों कक आलका फानो जों बर' हायखेनो बैनो स्टेट हायखेनो जों मा गसेनाय जों दिप्रासा होनो बै गसे माने हायखेनो जोंबो गसेव यूनाइटेड के जों थानसा के मिलिवैसि पसु सासि बदल के दङ जोंनो तानि पसु सुसाले गेन फायलेयो अराय के गेन फायलेबै दं दिनै हाय पिसा मासा माथाय सखायरनो जों नुखां गोसे दिनै रियां आसो कमाफो जोंनि जमाति आसो कमाफो देरमावा आसो बांकुफो रहे वामा कक सालाय जे पपुलेशन गोबां बनो ओङै थानाय जे काबिल ओङो बनो मानाय अर साबा कक बांलाय बखरबो जों अमा हायरनो इगनोर खायबै सागनि बरक मां हिसों वान सलाय मासिना ते बुसु जरा ना नायखौ अमा हाय वान सलाय माने निनि मतेला बाहाय इंजा कमेन्ट खाय सायखना दे लाभ यू